थुंदौल' थाब्लाल' संसारा गोजोन जाया। नंखाय गथ'आ नों आंखौ संसारनि खोथा फोरोंनो फैदों। आंनि फिसाजोखौ नांगौबा थां। बुरलुंबुथुर दैमायाव सानस्रिनानै फै थां। जागोन आदै, आं जेब्ला देरहासार जानानै फैगोन अब्लाना नोंथाङा ना होनो मोननाय नङा। अके, थिग दं, नायनि थ'। थौ बेरखां थांदोनि थौ। आफा, नों आंनि फिसाजोबा आंनि खोथाखौ खोनासं। बिरखां, I am sorry. जिंगा दासि अनजालि, अननाया खमायलाङाखै। आंखौ गोजोनाव दोनलांसै। नों गोसोखौ लोरबां दा खालाम अनजालि। नोम्फाया होनाय रादायाव आं देरहासार जागोन। बिरखां, फै थांदोनि। थादो अनजालि। बहा थांनो फिसा? आंनि बिनानावखौ आं बेबायदि न'खराव थां होननानै बेखौ लखदाव खोख्लैनाय आफा, आं बेखौ लाना फैफिनसै। रथ' फिसा, बिदि दा खालाम। हिनजाव माहारिया सोरजोंबा जरा जाना न'खराव हाबहैनायनि उनाव बेखौ लाबोफिननाया मोजां नङा। बियो पापनिसो खामानि जागोन फिसा। मा जादों आदा? मा जादों आफा? मा जादों? बुङा मानो? नोंनानाव सोरजिखो गोमबोरनि फिसाला मिजिङा लांबाय फिसा। सानैजों मोजां मोनलायनानै थांनायाव जोंलाय माथो खालामबावनो आदा? हादोर फिसा, नों नोंनानावनि जिउखौ एसे साननानै नाय। नों लायफिनोबा बियो मा जागोन? बिसोर सानैया बेसेबा बोसोर सिगांनो मोजां मोनलायखादोंमोन। मोजां मोननाय? दा बुं आंनि सिगाङाव मोजां मोननायनि खोथा। गोबां सेंग्रा सिख्लाफोरा उन्दै बैसोआवनो हाबा जानानै बिसोरनि न'खर सिलिंखार जानायखौ आं नुनो मोनबोगासिनो दं। आरो आंनि बिनानावनि बेलायाव बिदि जानायखौ आं लुबैया। आदा, अननाय मोजां मोननायखौ लानानैनो संसार। जों बेखौनो साननांगोन। थिग दं बिदिब्ला नोंसोर जुदि अननाय आरो मोजां मोननायखौनो देरसिन सानदोंब्ला नायनोसै नोंसोरनि जिउआ माबायदिहाय गोजोन जायो। फैदो। सोर सिख्ला बे बाबा? आयै, बियो सोरजि। आं जायखौ मोजां मोनोमोन बेखौ दिनै नोंसिनि बिहामजो महरै लानानै फैबाय। बे आंनि बिहामजो? मिजिं फिसा, लामा दथायाव मोनना लाबोनाय सिख्लाखौ आं मालाबाबो बिहामजो होनना गनना लानो हाया। नाङा। जाय जायगानिफ्राय लाबोदोंमोन बै जायगायावनो दोनहैफिन। आयै, सोरजिया गोरिब न'खरनिब्लाबो बिसोरो जायजोंनो मेजोंनो खन्थाइजाग्रा मानसि नङा। बिमा, फिसाया जायखौ फसायनानै बिहामजो महरै लाबोदों बिनो जोंनि बे न'खरनि अनसुलि बिहामजो जागोन। सोरजि, बियो जोंनि आफा। जागोन फिसा, जिउ गोलाव जाथों। सोरजि, सिखार सोरजि। फिसा, नों बिहामजो गोदानखौ न' सिङाव लानानै थांदो। हे आनान गसाइ, आंनि बे फिसा सानैखौ नोङो अरायबो जिउ गोलाव खालामदो आरो अरायनि थाखाय आलो गोजोनै सुखु गोजोनै फोथांना लाखिदो। हे इसोर।
हेल' नोंथां दासान्दि जोंनि बड'लेण्डनि बारहावाया इसिबां मोजां नङा नोंथाङाथ' मिथिखागौ नोंथाङा आंनि गथ'खौल' नोंथांनि खामानियाव एंगेज खालामनानै होदो बाखि मा नांगौ उनाव लांफैदो थेंक इउ नोंथां गथ'खौ आं गाबोन समफोरनि गेजेरावनो हगारहरनोसै आच्छा बाय बाय उरेना खामानिया अके फिसाज्लाखौल' हगार हरदो जागोन आब'आ जेबो सिन्था खालामना गासै खामानिखौनो सारानो मावजोबो सार आरो मेडाम खुलुमबाय जिराय शिब्रुमा मा खौरां सार आरो मेडाम नोंसोरनि सुथुरा फुख्रि गंसेनिनो माने सार नोंथांनि फिसाजोजों जाय सेंग्राया आरो मेडामनि फिसालाजों जाय सिख्लाया मोजां मोनलायो बिसोर जाबाय न'खरसेनि बिदा बिनानाव न'खर गंसेनिनो बेखायनोथ' गोरिब न'खरनि गथ'फोरथ' मोजां न'खरनि नुबा गमरायखायो अरखि आं दिनैनिफ्राय जेबो प्रब्लेम मोननो मोननाय नङा बेनि रेसपन्सिबिलिटिया नोंनि जागोन सार नोंथाङा आरामै उन्दुना थाबाय था आं गासैखौबो सल्भ खालामजोबगोन खामानिया मोजाङै माव इलेक्सन खाथि सफायबाय नो प्रब्लेम सोर नोंसोरो सैमा जोंखौ सिनायाखै नोङो नंखाय गोरिबनि फिसायानो माहाजोननि फिसाजो लुबैग्रा दिनैनो दांनांगौ इखो या होथारनांगौ इखौ बहा गनो नोंलाय सैमा मानेखौ हुसु ओइ नों बेयावनो सैमा फाला बायदि सल' हौ बिरखांसो माथो बिरखांसो माथो मा जाखोलै नोंलाय मा जाखोब्रा सोरबा बुग्लिना गारलांबाय ओइ माख्रै एम्बुलेन्सखौ फन खालाम थाबनो खालाम हेलौ 108 पेसेन्टनि गार्जेना सोरमोन आंमोन सार पेसेन्टआथ' इन्टारनेलि जोबोर क्रिटिकेल अपारेसन खालामनांगोन अपारेसननि थाखाय 60-70,000 रां नांगोन 60,000 रां सार नोंथाङा जोंखौ एसे सहाय खालामदो अननानै सहाय मा सहाय बिलाय बेमारिबो नायनांगौ सहायबो खालामनांगौ मा खोथा जाखो बिलाय नोंसोर हायोबा बेमारिखौ बेनिफ्राय लांनो हायो सार प्लिज नोंथाङा अपारेसनखौ जागायदो आं रांखौ बुथुमनोसै
बेनि थाखायनो नोंथाङा आंनो 1-2 घन्टासो सम होनांगोन। 2 घन्टा बिदिब्ला जागोन दे आं 2 घन्टाखौ नेनोसै नों रांखौ बुथुमदो। गब्ला औ नों बेयाव थाथ'दो आं रां जागोन दे लाना आदा। फैफिनगोन। दे बानायसो एसेबां बुरजा रांखौ दानि जुगावलाय सोर ओरैनो होनो नों साननानै नाय। आमाय आबाद मावग्रा 5 बिघा हा दंखायो बेनो नोंनि मुङै दाहाराव थाथोंसै खालि नों रांखौल' हरदो। अ बिदिसो जानांगौ माबा मोनसे होनानैसो माबा मोनसे लानांगौ। र' जिरायथ' रुवाथियाबो खारबायना र' बानायसो जिरायथ' आंनो थांना फैनो दे। बानायसो नैबे दलिनाव साइन हो दे उनाव जि खालामनांगौ आं गासिखौबो खालामजोबगोन। नैबे 70,000नि नोगोद नोंसोआ चेकखौ लानानै थांदो। बानायसो माबा मोनसे थाखा फैसानि प्रब्लेम जायोबा फैबावबानो जाबाय। जागोन आमाय। हेल' अनजालि आं गब्ला बुंदों। बिरखाङालाय बहाथो दं? बिरखाङा दा रायलायनो हानाय राहायाव गैया। जों बिखौ हस्पिटालावसो लाना फैदों। मा जादों? सोरबा लामायाव बुग्लिना गारलांदों। मा? बबे हस्पिटालाव दं नोंसोरो? मुसलपुर सिभिल हस्पिटालाव दङ जों दा। नों थाबैनो फैनाय। दे होमबा दे। औ सोर नोंलाय? आं नोंनि बडिगार्ड। बडिगार्ड? लामायाव हगार। बाहेराव थांनायनि पारमिसन गैया। आफा आयै मा जाखो आइ? मा जाखो? आफा बे सोर? बडिगार्ड नाङा आंनो बेबायदि बडिगार्ड। आइ नों जोंनि नायल' जायल' सासेल' फिसाजो नोंनि दुखु खैफोदखौ नायनानै जों थानो हाया बेनिखायनो नोंनो बडिगार्ड होनाय जादों। प्लिज सिरियास आंहा थांथारनांगौ। सिरियास? बै लंफट सेंग्रानि थाखाय सिरियास? हर मबाइला बेजोंनो रायलाय मेलेमा खाराब जाबाय नोंनिया। बिमा मोजाङै बुजाय नङाबा दिगदार दं आंजो। आयै दागाबाय आं नोंजों लोगोआव दङ। अपारेशन सक्सेसफुल। थेंक इउ डक्टर। नोंसोर दा पेसेन्टखौ दसे उनाव लोगो हमनो हासिगोन। जागोन।
सोरजि आइया मायबाफोर बुंब्लाबो नों जेबो उल्था दा बुं बिसिनि खोथा मथे सलि आंखौ जिंगासिनो नाङा नोंल' मोजाङै थाहै आरो आंखौ खौरां लानो बावनाङा ओइ जाम्बि आं नोंनि थाखायनो थांगोन आरो आं नोंखौ बावगोन मिजिं फिसा नों गुबुन जायगायाव थांनाय स्टाफजों मोजाङै सोलिनानै था डिउटिफोरखौ मोजाङै माव दे बिहामजो फिसाखौ जेबो जिंगा नाङा बे आंजोंनो थागोन जागोन आयै नोंसोरनि अननायजोंनो आं अराय गोजोन आं थांनोसै आयै दे थां फिसा थां मोजाङै सोलि थां आयै सोरजिखौ नों जोथोनै लाखि आं बुंदोंना बिहामजो आंजोंनो थागोन बे आंनि सनासो आं थांनोसै सोरजि नोंथांमोन आं नै दा थांनो थाखायनो रेडि जाना थाखाबाय औ दे जागोन दे थिग दं नोंथांमोन आफा आं थांनोसै दे जागोन फिसा नोम्बायासो मिन्थिसिगौ बबेथिंजाय बोरै बोरै मा खालामदों आंहा जेबो अजद गैया बेबायदि जबखौ मावाब्ला माथो मावनो थादो आइ आरो आफा दे थां फिसा दे थादो नै बिमा आंहा बै बरमायाव माबा सेंग्राफोरनि मिथिं दंनो सेंग्राफ्रा लिंहरगासिनो दं मिथिं मा मिथिं हाब दा थांब्लासो मिथिगोन मानि मा मिथिं दा थाङा हयसा नोंनोलाय बोरै खोन्थानो आं दे बिदिब्लालाय थां बिहामजो ओइ बिहामजो मायै ओजों फैलाय मायै बिहामजो नोंथ' मिथिखायो बे न'आव आरो आंनि अनगायै रावबो थाया नाथाय नों हारसिं बोरै थानो नों साननैसो न'यावनो थाहैथ'दो मा सिरि सिरि नों बिहामजो नों जेबो सिन्था खालामनाङा मिजिङा फैबोलानो फैफिननो हागोन आं थांनो हानाय नङा आयै मिजिङा आंखौ दुखु मोनगोन ओइ हिनजाव रथ' नों आंनि खोथा खोनासङा आयै फिसाय न'खौ गारनानै न'आव थायोब्ला आंखौ मा सानगोन सोर मा सानो मा साना बेखौ आं जेबो मिथिया जुदि नों आंनि खोथाखौ मानियाब्ला गासैबो उल्था जाजोबगोन मिथिबाय এই হুসেন কোন যাবি এই আমার পার্টির মিটিং পার্টির কি পার্টির এই যে আমার নতুন পার্টি নতুন পার্টি আল্লাহ গো আমি নতুন পার্টি বিলাই বাবরে কি মানুষ লোক পাইছে আজকে আমি নেই বলো ওই চাজুগুমরম ওই जोंनि एगेन्स्ट पार्टी गेलेनो फैदों सल' फै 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 मानगोनां दिनैनि बे मेलाव नुजाथिफैनाय गासै रायजो राजा नोंथांमोन आरो बे ओनसोलनि गासै मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोन दिनैनि मेलनि थांखियानो जाहैबाय फैगौ बिधान सभा बिसायख'थिनि बिजाथि सायख'नाय बेनिखायनो नेहाथारि बिथांखौ बेनि सोमोन्दै फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय मानगोनां दिनैनि बे मेलखौ सालायनाय आफादनि आफादगिरि आरो लोगोसे रायजो राजाफोर दिनै जोंनि गेजेराव ओरैबायदि बिजाथि नांगौ जानानै फैदों जाय बिजाथिया जोंनि गोरिब रायजोफोरनि गासिनिबो सुबुंफोरनि थाखाय साननो हानाय आरो आलादा रायजोनि थाखाय भारत सरकारनियाव दाबि खालामनो हानाय सासे मेलेमजिबि जों सायख'नो लादों बे बिजाथियानो जाहैबाय मिस्टार गोम्बोर बसुमतारी नङा नङा नोंथां हानाय नङा नोंथां एकदम प्लिज आं हानाय नङा नोंथां
नोंथाङा नांगौ सोरखौबा सायख' आं एकदम हाथारनाय नङा नोंथां एखेबारे प्लिज नोंथां নাই বৰদা আপুনি বেলেগ বুঢ়া আপুনি হলে কোনে হ'ব আমি নাই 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 মই নোৱাৰিম দেই একদম মোৰ বহুত অসুবিধা আছে একদম প্লিজ আপনার মতন ক্যান্ডিডেট আমাকে লাগবো নহ'ব দিয়ক আপনি কোনো চিন্তা করবে না কোন সংগঠনে আমি সাপোর্ট করি না আপনাদের আমি যেভাবে কইছি সেই মতন যদি হয় তাহলে আপনাদের যে জিতবই কোনো কথা নাই दानिया गासै मानगोनां रायजो नोंथांमोना सापर्ट खालामबाय जानांगौ नङा होनब्ला नोंथांमोना आखाइ खबना होदो दा सापर्ट खालामबाय नालाय दानिया बे गोदान बिजाथिखौ जों फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाहैबाय बिथाङा फंनैसो बिबुंथि लाखिगोन मानगोनां दिनैनि बे मेलखौ सामलायलांनाय आफादगिरि मेलेमजिबि नोंथांमोन लोगोसे जोंनि बे जुथाइनि बेन्दोङाव थानाय बे ओनसोलनि एबा आंनिनो आंगो रायजो राजा नोंथांमोन आं दिनै बे बुब्लियाव गावखौनो हमथानो हागौआ जादों मानो होनोब्ला दिनै नोंथांमोना आंनि मा गुनखौ नुनानै एफा गिदिर बिबानखौ मानो सायख'खो आं गावखौनो हमदांस' हायाखै थेवबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोननि हेफाजाब लानानै आङो जेसेबां आवगायलांनो हायो आं नाजानोसै आंनि बाथ्रा होनाया बेनो नोंथांमोन बयनिबो जायगायाव समस्या थाखायो एबा जेंना थाखायो बे जेंनाफोरखौ आङो मोनफा मोनफा जेंना साननानै आङो बेफोर जेंनाखौ सुफुंलांनो थाखाय आङो नोंथांमोननि सेराव बाथ्रा होबाय आं मोनफा मोनफायै जा हागौ आं नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ सुस्रांलांगोन होननानै मिजिं होबाय लोगोसे आंनि दिनैनि बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जोंनि समष्टिनि गासै रायजो नोंथांमोन बे बोसोरनि बिधान सभा बिसायख'थियाव बिथां गोमबोर बसुमतारीखौ हेफाजाब होना देरहासार होगोनखौ मिजिं थिबाय दिनैनि मेलखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों रायजो नोंथांमोन